हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसबी इउटुब चेनेलाव गासिबो सिबिनाय खुलुमनाय जासिहरनाय जाहैबाय। दा आङो माने सासे लोगोनि हाबा जानो थांनायजों दतमा गोमोबिल होननायाव दा आं मोनालायबाय माने हिन्जाव गोदान लायफानांगौमोन माने मोनाबाय। दा हिन्जाव गोदानावनो डाइरेक्ट थांनानै खोन्थानोसै आं। ओमफ्राय बेहाय नोंथांमोननो दिनैनि हाबा होनायखौ बोरै होगोन बर' समाजनि नेमखान्थिजों हाबा होनाय बिदिखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों। दा नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय। आङो माने बे हिन्जाव गोदाननि न'आव थांसै डाइरेक्ट माने आं एसे लेट खालामबाय डाइरेक्ट लेंहरगासिनो आरो फन हरनानै लोगोफ्रा। दा बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर, आं नै टट'जों थांगोन। दा गारिया बेनो, आं थांगोन ना बेजों थांगोन आं। दा नायलांबाय थादो, आं गारि सालायनोसै लोगोफोर। लोगोफोर आं हिन्जाव गोदाननि न'आव सफैबाय। दा माने दा फैजोब्बाय हिन्जाव गोदान लांफैग्राफ्रा। माने आं दा सफैबाय आरो हिन्जाव गोदाननि न'आवनो डाइरेक्ट फैनानै लोगोफोरखौ लोगो मोनफैबाय। दा माने ओमफ्राय लेट जानानै फैबायना मोनाबाय। दा आं नै हिन्जाव गोदाननि बे न' साजायनाय गेट साजायनाय आरिखौ देखायग्रोसै आरो नायना लादो। हिन्जाव गोदाननि न' हाबग्रा गेट बियो साजायदोंबो हिन्जाव गोदान फिसाजो ओमफ्राय माने दा नै आं बे हिन्जाव गोदाननि सिथ्लायाव न' सिङाव हाबफैनाय आरो बे सिथ्ला सिङाव माने हिन्जाव गोदान लांफैग्राफोर हौवा गोदाननि गामिनि मानसिफोर बेयो जाय दाना ओमफ्राय बिसोरखौ बैराथि जराया गय फाथै साहा आरि लुनानै लोंहोग्रोबाय आरो माने नै लोगोफोर हिन्जाव गोदानखौबो सनमान लाहोग्रोबाय माने सासे लोगो लाफानानै। ओमफ्राय हौवा गामिनिखौ दा ओमफ्राय हौवा गामिनिया बुंबाय नालाय माने न'खरनि मानसिफोरखौबो सनमान लाखादो खेनसेनो दा डाइरेक्ट दिहुननानै लानानै थांसै होननायखाय खुलुमहोग्रोजोब्बाय आरो न'खरनि मानसिफोरखौबो खेनसेयैनो। दा हिन्जाव गोदानखौ नै लोगोफोर दिहुनबाय न' सिंनिफ्राय। दा लांनानै थांसिगोन बरायनानै हौवा गोदाननि हिन्जाव गोदाननि ज'नो बरायनो नागिरबाय। हिन्जाव गोदाननि न'निफ्राय हौवा गोदाननिसिम लांसिगोन। दामानि नै हिन्जाव गोदानखौ लांबाय लोगोफोर बरायनो। नोंथांमोना नायलांबाय थादो, गारिसिम लांगासिनो दं। गारियाव थिखोना लांसिगोन हिन्जाव गोदानखौ। ओमफ्राय लोगोफोर नै दामानि हिन्जाव गोदानखौ टट' गारिजोंसो लांफैदों जोङो। दा टट' गारियाव थिखोना लांसिगोन नोंथांमोन आरो लोगोफोर। नै गारियाव गाखोबाय जोंना हिन्जाव गोदाना। गारि लामा खाथिखासो नालाय टट'जोंनो लांफैबाय। नै लोगोफोर हिन्जाव गोदाननि बे गारि गाखोनाया थांग्रोबाय, हिन्जाव गोदान गाखोनाय गारिया माने नै बिसोर लांफैग्राफोर। दा जोंबो थांसिगोन। लोगोफोर दा जोङो फैजोब्बाय, जोङो दं बिरादनो। ओमफ्राय दा माने हिन्जाव गोदानखौ लाबोगासिनो जों हौवा गोदाननिसिम थांगासिनो। माने आंबो हौवा गोदान लागोनिजोंसो फैफादों आरो ना। आं हौवा गोदान लागोनिसो। ओमफ्राय दा माने लोगोफोर बिराद लोगोफोर जालांदों माने हिन्जाव गोदानखौ टट'जोंसो लायदों ना नानिबो। नायदो आंना लोगोफ्रा बिराद बुरजाखा। हिन्जाव गोदानानो जायो थारमाने आं दहाय खोन्थाबावदों लोगोफोर माने गामिनिनो आरो हिन्जावा एसे
लोगोफ्रा नै बिराद गिदिर ना ओमफ्राय नै थाबायफिनगासिनो दा लायफिननांगौ माने माखासे दंबावो बिसोरखौ लायनो थांबाय दा टट' ड्राइभारा माने जों फैग्रोबाय हौवा गोदान जोबना जोङो आयौ जि बुरजा जोंहा फैबाय माखासेयाव फैबाय नै गाज्रि बेनिफ्रायनो बरायसिगोन ना नै माखासे सफैबावबाय फैगासिनो दं माने जोंनि हौवा लागोनि आरो मोनफैबाय दा बेहाय माने माबागासिनो दं दसे बे एसे गोजाननिफ्रायनो माने जोङो बरायना लांसिगोन हिन्जाव गोदानखौ दे गान खनदो ओमफ्राय बोरै जाखो हिन्जाव गोदान दोनबोग्राफ्रा माथो मोखां होथेजोबबावो हिन्जाव गोदान दोनफैग्राफ्रा माथो दुरबल गोजाथारलै बोरै जाखो हिन्जाव गोदान दोनफैग्राफ्रा हौवा गोदाननिसो नालाय हौवा गोदाननिखौ नायजोबफैग्रोबाय आरो तारमाने बरायनानै बै मा दोनबोबाय लामा ससेयाव बरायनांगौ हिन्जाव गोदान एरबा सौफैग्रोदो आरो दा फैगासिनो दं हौवा गोदाननिया नै फुरा मोसागासिनो बैराथि हौवा गोदाननि बैराथि जरा बियो बरायनो थांनो नागिरबाय जोङो दा ओमफ्राय नै लोगोफोर आरो नोंथांमोन माने बैराथि जरा हौवानिबो हिन्जावनिबो ज' लोगो मोनलायनानै ओमफ्रायनो बराय लांसिगोन आरो हिन्जाव गोदानखौ फाइनालि लोगोफोर आं माने बे हौवा गोदाननि न'आव फैथारबाय आंनि लोगो आरो बे माने आङो मा होनोमोनलाय दा हिन्जाव गोदान लागोआव लायफानानै हिन्जावजों एसे बे मोसानाय बायदिसिना ओरै बरायनायखौ खोन्थाखाबाय लामा गोजाननिफ्रायनो बरायबोदों आरो हौवा गोदाननि वार्ड आरो बियो माने ओमफ्राय हौवा गोदाननि हाबग्रा गेटखौ आं खोन्थानोसै ओरैनो सिम्पोलसो साजायदों आरो हौवा गोदाना ओरैबायदि माबा माने जानला मोनला साजायलालै बिदि जाथारबाय आरो गरमा हाबाल' लानोसै जा इच्छा हाबा जाबानो जाबाय होननायल' आरो दा बेनिखायनो एसे सिम्पोलल' साजायदों गेटखौ आं बेखौ खोन्थानोसै लोगोफोर नोंथांनो आं बेहायनो दंफैखायो ओमफ्राय नै लोगोफोर बेनो हौवा गोदाननिया गेटआ नायना लादो ओमफ्राय नै लोगोफोर हौवा गोदाननि न'खरनिया नेगासिनो हिन्जाव गोदान लाबोनायखौ ओमफ्राय नै लोगोफोर बरायनानै लाबोग्राफ्रा मोनफैबायानो गेटसिम हौवा गोदाननि हिन्जाव गोदानखौ बरायनानै लाबोग्राफ्रा नै मोसा लाबोदो लोगोफोर नायलांबाय थादो आं खोन्थाबाय थाला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबा बुजिनो हाखासिगोन ओमफ्राय नै लोगोफोर गेटसिम मोनफैबाय हिन्जाव गोदाना ओमफ्राय दा हिन्जाव गोदानखौ हौवा गोदाननि न'आव हाबफैजेनबा माने गेटआवनो आथिं आखाइ सुना होलायनाय ओमफ्राय थाव फुनलायनाय जायोना बेखौ बानायनो नागिरबाय
हिन्जाव गोदानखौ नै लोगोफोर दा न' सिङाव सोफैबाय साहानि न' सिङाव हौवा गोदाननियाव माने ओमफ्राय नै हौवा गोदाननि न'आव माबायदि साजायदों बिलुन जोब्बाव मालाय नायदो लोगोफोर दा नै माबायदि साजायदों हौवा गोदाना बैराथि जरा बिसोर हिन्जाव गोदाननि ओमफ्राय नै लोगोफोर फाइनालि हौवा गोदानखौ नायदों नोंथांमोना नैबेनो ओरैथिं थानाय नैबेनो नैबे मेथर ओमफ्राय नै लोगोफोर हौवा गोदाननि बिमा बिफा फंबाय बिसोर माने हिन्जाव गोदानजों फैफाग्राफोरखौ माने गामिनि हिन्जाव गोदाननि गामिनिखौ सनमान लाग्रोबाय बिसोर दा नायदो नायलांदो ओमफ्राय माने नै लोगोफोर बिबानजों लायनाय नालाय बिबजाय सानैजों माने बे निरिद बसलायनाय माबा नियम दंना दा बेखौ बानायबाय माने फालि गोथार लालायलायनानै माने सोलायलायोना बिदि खालामलायो ओमफ्राय फैसा आरि बिदिनो बायदिसिना होलायनाय बायदिसिना लालायलायनांगौ बिदि नियम दंना दा बेखौ खालामबाय नै बेनो आरो ओमफ्राय दा नै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौबो लिंहरनानै माने दा सनमान लाहोजोब्बाय गासिबखौबो जयैनो ओमफ्राय दा नै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ आवाज सावनो बरनबाय साहानि न'निफ्राय ओमफ्राय दा बरायनानै लांसिगोनलाय लोगोफोर साहानि न'निफ्राय
Nah kan di kan dong sih. Ngay mas lawe kan. Kau lagi jaga delay nani juga kan langsung nih.
माबायदि मोनखो हौवा गोदाना बिराद मोजां मोनबाय ना ओमफ्राय बेवायालाय बेवाया लाजिदों गोदानखाय ना ओमफ्राय फार्स्ट टाइम ना ओमफ्राय नैबे ना बिनानावमोन ना बेयो बे बिनानावनो ओमफ्राय बेलाय लोगो ओमफ्राय आङो माने हिन्जाव गोदान हौवा गोदान थाबा नालाय आङो माबाबाय माने बे समावनो दिनैनि बे भिडिअखौ बेहायनो एन्ड खालामनाय जासिगोन हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नुजा होननानै नुखाबाय बिराद मोजां देखायखाबाय आङो आरो नै खाथियाव देखायबावनोसै बेवाइखौ ओमफ्राय नै हौवा गोदाना नुबाय थाखागोन बाय होनदों दे बेखिनियावनो अल दा बेस्ट गुड नाइट